दिनै बर' माहारियारि फरायसा आफाद सुंद'यै बनस'नि ब्रैथि गायसनथि सान क'क्राझारनि मिजिं नोगोरनि जांख्रिथाय देरायाव खुङो बनस'नि ब्रैथि गायसनथि सान बनस'नि गायसन साननि फालिथायाव माननि आलासि महरै नुजाथियो पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि बिथां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि आरो दुलाराय आसाम खौसेथि ट्राइबेल गौथुमनि आफादगिरि मार्कुस बसुमतारि बर' भलन्टियार फर्सनि आफादगिरिखौ लाफानानै गोबां माननि आलासि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव नुजाथियो आरो दिनै बनस'नि ब्रैथि गायसनथि सानखौ क'क्राझारनि जांख्रिथाय देरायाव गाजा गोजायै खुंफुंनाय नुनो मोन्दों। माहारियारि फरायसा आफादा दिनै ब्रैथि जोनोम सान बे सानखौ दिनै मिरु बनस'निनो सेन्ट्रेल कमिटि जांख्रिथाय देरायाव फालिनाय जाबाय आरो दिनैनि बे हाबाफारियावनो जोंहा गोबां माननि आलासि बिथांमोना सफैदों। जोंहा दिनै पद्मश्री मंगल सिंह हाज'वारि डक्टर मंगल सिंह हाज'वारि सार बिथाङाबो सफैदों आरो दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि सार बिथाङाबो सफैदों आरो दिनै जोंहा दिनै इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम बेनिनो आफादगिरि जोंहा मार्कुस बसुमतारि आदा बिथाङाबो सफैदों आरो अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि भाइस प्रेसिडेन्ट ब्रजेन कुमार ब्रह्म बिथाङाबो सफैदों आरो जोंहा दिनै NLFBनि आर्मि चिफ आयेमबाथा आदा बिथाङाबो सफैदों आरो NLFBनि चेयारमेन बिबुंथिगिरि बिथाङाबो सफैदों आरो बेनि गेजेराव जोंहा सेन्ट्रेल कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि आरो आन्चलिक कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना सफैदों आरो बेयावनो जोंनि दिनै मानगोनां बर' हारिखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना सफैनो हादों। दा आं खेबसेबाव जोंनि बर' माहारि फरायसा आफादनि जानानै जोंनि बे जोनोम सानाव ब्रैथि जोनोम सानावहाय बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाग्रोबाय। दा बर' माहारि फरायसा आफादा दिनैनि बे फर्थ फाउन्डेसन डेआव जोंहा दिनै 4 बोसोर जोंनि बे लामा हान्थिनाय बे हान्थिनाया दिनै जाबोबाय आरो जोंहा बे 4 बोसोरावनो गोबां बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों दिनै बर' माहारि फरायसा आफादा खामानि मावबोबाय आरो फैबाय थानाय समावबो मावलांबाय थागोन। बे बर' माहारि फरायसा आफादा दिनैनि बे गोथार सानावहाय 7 फेब्रुवारि 2022 आवहाय बै जोंनि क'क्राझारनि बड'लेण्ड मेट्रिक मिट्रियाव मुंख्लंफोरनि गोथै हाखराव बिथांमोनखौ मान बावनानै बिबार बावनानै धुप धुना सावनानै जों जोनोम मोन्दों आरो बै बिथांमोननि जि आद्रा थानाय सिमां मुंख्लंफोरनि जि आद्रा थानाय सिमां बर'फोरनि जे आद्रा थानाय सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ दिनै जोङो कन्टिनिउ जों लांबाय थादों आरो जोङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा बै जोनोम जानायनिफ्रायनो जों मेङालासिनो गियालासिनो जोङो दिनै मोसा फिसा बादे जोङो नेरनानै जों दिनै आवगायबोदों आरो बेयावहाय जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जि बर'फोरनि मोननांगौ जे जोंनि मोनथाय भारतनि संबिधाननि सिङावहाय दि बर'फोरनि जि हा-हु बर'फोरनि जि राजनितिक अधिकार बर'फोरनि थांनानै थानायनि जि मोनथाय बेखौसो बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै डिमान्ड खालामदों। बर' माहारियारि फरायसा आफादा सोरनिबा हा-हु सोरनिबा राजनितिक अधिकार सोरनिबा मोनथायखौ जों डिमान्ड खालामनो थाङाखै बर'फोरनि मोनथायखौसो बनस'आ दिनै डिमान्ड खालामनो थांदों आरो बे 4 बोसोर जि जोंनि लामा हान्थिनायावहाय बनस'आ गोबां गुदुं गुसु जों एक्सपिरियेन्स